जाय प्रहलाद बिथां बे प्रहलाद बायदि बिथाङा बांसिन बाथ्रा बुंनानै पजिशन लानो सानग्रा प्रहलाद ब्रह्म बिथाङा समाजाव बिस सोनानै होग्रा सासे सुबुं। प्रहलाद ब्रह्म बिथाङा समाजाव गुलाय गुजाय लाबोग्रा सासे सुबुं। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ हिजराजों रुजुनाय, सारा बे हिजराजों रुजुनायनि दायाव आरो हिजरा माहारिखौनो बिथाङा लाजि फोनांनायनि दायाव बिथांखौ BPF हान्जानिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन। फर्ट बरजरा टार्मिनेल जे पावार प्लान्ट गायसननायनि थाखाय थांनाय 12 जुन 2025 इं खालार खालि जे पर्टेल निउज मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरजाथावै रावजों रायजोफोरनि गेजेराव मुं सुनाय प्रहलाद ब्रह्मनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जों बिथांनि सायाव सोंखारियो, दुखु मोननायनि गेजेरजों जों बिथांखौ सोंखारियो आरो इयुनाव बेनिफ्राय सांग्रां जानो जों बिथांखौ खावलायदों। रायजो राजा बिथांमोना बयबो मिथिनानै लानाया मोजां प्रहलाद ब्रह्मआ सोर। जों मिथिगौ प्रहलाद ब्रह्मआ सोर। बिथाङा प्रहलाद ब्रह्म बायदि बिथाङा मोनसे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबानाव दङमोन। जाय गाहाय नेहाथारिनि बिबानाव थानाय समाव बिथाङा आयेन बेरेखा, समाज बेरेखा जे जुवा खेला होनाय, बे जुवा खेला होनाय जुवादारफोरनिफ्राय बिथाङा रां लानायनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादोंमोन। बै प्रहलाद ब्रह्म आरो जाय प्रहलाद बिथां बे प्रहलाद बायदि बिथाङा बांसिन बाथ्रा बुंनानै पजिशन लानो सानग्रा प्रहलाद ब्रह्म आरो प्रहलाद ब्रह्म बायदि बिथाङाहाय बिथांनि बाथ्रा बुंनाया लागाम गैया। प्रहलाद ब्रह्मनि बिथाङा प्रहलाद ब्रह्म बिथाङा समाजाव बिस सोनानै होग्रा सासे सुबुं। प्रहलाद ब्रह्म बिथाङा समाजाव गुलाय गुजाय लाबोग्रा सासे सुबुं। प्रहलाद ब्रह्मआ गावजों गावनि गेजेराव बाथ्रा थुनलायना होनानै गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि सोमजिहोनो नाजाग्रा प्रहलाद ब्रह्म बिथां। दा प्रहलाद ब्रह्म बिथाङा जों मिथिगौ, जाय प्रहलाद ब्रह्म बिथाङाहाय माखासे बोसोरनि सिगांहाय BPFनि सासे बिथाङा मावथिमोन। BPFनि मावथि समावहाय बिथाङा मा जादों, भारतनि गाहाय मन्त्रि बा अनारेबल प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ हिजराजों रुजुनाय आरो सारा बे हिजराजों रुजुनायनि दायाव आरो हिजरा माहारिखौनो बिथाङा लाजि फोनांनायनि दायाव बिथांखौ BPF हान्जानिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन मोनसे समाव। जों बिथांखौ मिथिगौ। बै प्रहलाद ब्रह्मआ बायदि एक्सपेल खालामजानाय सुबुङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि दिनाव रायजो राजानि गेजेराव गाज्रि मुं सुदों बिथाङा। दा बिथांखौ जोङो हुमखि होयो, बिथाङा बेनिफ्राय सांग्रां जानांगौ। रायजो राजा नोंथांमोना मिथिनानै ला, दिनै जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होबाय थादों। जाय BPFनिफ्राय एक्सपेल खालामजानाय प्रहलाद ब्रह्म, बे प्रहलाद ब्रह्म बिथाङाहाय जे समाव BPFनि माखासे नेताफोरा बे जाथायनि सायाव पजिटिभ दिगजों बाथ्रा बुंगासिनो दं, बेबायदि समाव बेबायदि थासारियाव प्रहलाद ब्रह्मआ रायजोनि सिगाङाव थांनानै रायजोजों थांनानै अर सुनानै होनायनि बा गिहि लुनानै होनायनि मोनसे खामानिखौ मावगासिनो दङ। जाय प्रहलाद ब्रह्मआ एक्सपेल खालामजाबाय। दा जों बे समाव सोंनो सानो प्रहलाद ब्रह्म बिथांखौ बा प्रहलाद ब्रह्मखौ माब्ला BPF पलिटिकेल पार्टिया माब्ला बिथांखौ BPFआव सोफिनखो। जाय प्रहलाद ब्रह्म एक्सपेल खालामजाखांनाय प्रहलाद ब्रह्मआ दिनै BPFनि स्टार केम्पेनार महरै केम्पेन खालामगासिनो दं। जायबायदि प्रहलाद ब्रह्मआ एक्सपेल खालामजानाय प्रहलाद ब्रह्मआ दिनैहाय स्टार केम्पेनार हिसाबै माखासे जाथावै जायगाफोराव बा माखासे पलिटिकेल एडभान्टेज लानो बिथाङा माहारि आफादफोरखौ सोंखारिनाय हाबाखौ मावगासिनो दङ। बे प्रहलाद ब्रह्मखौ माब्ला BPFआ सोनानै लाफिनखो राजनितिक हान्जायाव? आरो बिथाङा BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि सारनि खोथाखौ मानिया नामा? ना बिथाङा BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि सारनि गोजौआव नामा? ना बिथाङा BPF पार्टिनि सुप्रिम'मोन नामा? जायनि थाखाय BPFनि माखासे गागि दैदेनगिरिफोरा पजिटिभ दिगजों बाथ्रा बुंदोंब्लाबो प्रहलाद ब्रह्म बायदि बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव सोंखारिनाय, दुलाराय बर' फरायसा आफादखौ बांसावनाय बाथ्राखौ बुंबाय थादों। दा बेनिखायनो पर्ट बरजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायनो सानो, प्रहलाद बायदि समाजाव जायगा होजायै, प्रहलाद बायदि समाजाव गनायजायै जोंनि बिदा फंबायनि गेजेराव, बर' माहारिनि गेजेराव अर सुलायनानै दावराव दावसिखौ सोमजिहोग्रा बे प्रहलाद ब्रह्म बायदिनिफ्राय दुलाराय बर' रायजो राजाया बा पर्ट बरजरा ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां आरो प्रहलाद ब्रह्म बायदिखौ समाजाव जायगा होयैया मोजां। जों मिथिगौ प्रहलाद ब्रह्मआ जेराव थायो बेयाव दावराव दावसि जायो
आरो प्रहलाद ब्रह्मआ सासे लाब गैयै जेराव बे थागोन बे दावराव दावसिया जागोन दा बिथांखौ जोङो सिगाङावबो मिथिबोदों जिहेतु जों सिगाङाव मोनबोदों बिथांखौ बिथांनि लिडारशिपखौ जों मोनबोदों बेनिखायनो जों मिथिगौ दा बेनिखायनो बे प्रहलाद ब्रह्मनिफ्राय जों सांग्रां जानांगौ आरो प्रहलाद ब्रह्मखौ जों जायगा होनो नाङा दा बेनि थाखाय पर्बतजरा रायजोनि प्रभु ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायदों ब्रह्म बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा दालालि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दैदेनगिरिफोर सोरबा जुदि फैयोबा बिथांमोनखौ हमनांगौ बिथांमोनखौ खानानै दोननांगौ होननानै बिथाङा बुंदों दा बे बाथ्रायाव जों बुंनो सानदों जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि हारि थामोनथा जौगाथायनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ हरहनो बेबायदि खामानि मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालि बुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर फैयोबा बिथांमोनखौ रायजो राजाया खानानै दोननांगौ होननाय बे मोन्थायखौ बिथांनो सोर होखो जों बुंनो सानो दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि बुंनायनिफ्राय बिथाङा जानगाराव थाखानांगोन आरो बिथाङा जुदि बेबायदि पुनराय बुंबावोबा बिथांनि सायाव गोख्रों राहा लागोन आरो बे समाव आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानो पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौहाय जाय व्यक्तिया एक्सपेल खालामजानाय बारंबार एक्सपेल खालामजानाय जाय व्यक्तिया समाजाव गुलाय गुजाय थासारि सोमजिहोयो बै व्यक्ति बायदि मानसिखौसो दिनैनि दिनाव खानानै लाखिनायनि जोंहा गोनांथि दं आरो बेबायदि मानसिखौसो दिनै होस्रांनायनि गोनांथि दङ रायजो राजा बिथांमोनखौ बेखिनि समाव खावलायदों बेबायदि जाय प्रहलाद बायदि एक्सपेल खालामजानाय बार बेबायदि व्यक्तिखौ जोङो समाजाव जायगा होनाङा होख्रां हरनांगौ आरो बिथांमोन बायदि व्यक्तिखौसो खानानै दोननांगौ आं बेखिनिखौ बुंबाय मालथि रानि नार्जारि बिथाङाहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बे बिथांखौहाय दालाल आरो बदलफानि मुं लानो समाया होननाय बाथ्राखौ बा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों जाय बाथ्राया लाजिथाव आरो सोंखारि जाथाव जाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों बे बाथ्राया लाजिथाव आरो सोंखारि जाथाव मानोना दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि दुलाराय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' माहारि हिसाबै गायसननायनि जे मोन्थोर थांखि बे थांखिजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ आरो इयुनाव बर' हारि आरो समाजनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन बेयो रोखा मालथि रानि नार्जारिखौ जों सासे बर' माहारिनि आइजो दैदेनगिरि हिसाबै मान होयो सनमान होयो नाथाय बिथांनि खुगानिफ्राय जों बेबायदि बाथ्राखौ माब्लाबाबो जोङो आसा खालामाखैमोन आरो बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै मोनसे माहारि आफादखौ बा माहारि आफादनि दैदेनगिरिखौ दालालि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो समाया बुंनाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद लाजिथाव आरो सोंखारि जाथाव आरो बेबायदि बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ जों बेखौ खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि महरै जों दिनै बे समाव खावलायदों जेन' बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ पुनराय बा बुंफिनबावा आरो बेबायदि बाथ्राजों जेन' दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारि आफादखौ राजनितिकनि महरबो होनो नाजानानै बा गावसिनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय रायजो राजानि सिगाङाव नंखायै बाथ्राफोरखौ बांसावनानै होआ आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे खैफोदाव नारसोमहरनो खैसारि खालामनाय बेनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ बेखिनिखौनो खावलायनाय जाबाय এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি ল্যাবৰেটৰী টেকনিশিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিশিয়ান ইচিজি টেকনিশিয়ান ফাৰ্মাসী এসিস্টেন্ট ডেন্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিশিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এসিস্টেন্ট কোৰ্সৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।